बोसोरनि जे सरकार जोंखौ बिमा बाथुलनि फिसा बायदिसो नोजोर होदोंमोन। दा जोङो अफिसाव हाबनांगौबाबो बिसिनावहाय मोजां मानसिफोरजों लोगोसे जोंखौ लाइनाव थाफानानैहाय जों हाबनो मोनबा मोनबाय, हाबनो मोनाबा ओरै फैफिननांगौ जायोमोन। दा लिडारफोरखौ जों लोगो हमनो थाङोब्ला बिसोरनाव मोनसे रिसिप्ट लानानै जों लाइनाव रिसिप्ट दाननो थाखाय थानांगौ आरो बिसोरनि जि लिडारफोरखौ लोगो हमनांगौबा जोङो लाइनाव दरजायाव गिदिंबायनानै सानफाथोलो थानानै जों गिदिंफैफिननांगौ जायोमोन। दा बेनि थाखाय थांनाय जे 17 बोसोरनि सरकार जेसेबांखिनि जोंनो जौगाथाय होलांनांगौ बैफोर जौगाथायफोरखौ जोंनि थाखाय लानाय जों नुनो मोनाखै। दानि सरकारा डाइरेक्ट जोंनि थाखाय माबा मोनसे स्किमबाबो मानब सेवा मिशन जे जोंनि जेनाखि होनाय बे आसनि बायदि मोनसेबो लानाय नुनो मोनाखै। खुलुमबाय बयनिसिमबो। नंगौ एबारनि सरकारा जे मावनो आखायाव लादों बा मावगासिनो दं बाख्नायजाथाव आरो गोग्गाथाव। मानसि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोंनि जेनाखि दुखुथिया गरिब श्रेणी गोग्लैसोनानै थानाय जेनाखि जोंनि गोबां देहायारि जेंना गोनां अर्थात दिव्यांग बिदा फंबाय आइ आफानो बोसोराव 100टा मानब सेवा मिशन आसनि लानानै बिटिआर सरकार दैदेननाय मानाव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सारनि दैदेननायनि गोथार जौगानाय आरो सान्थि परिबेशनि गेजेरजों जोंनोबो थांनानै थानो थाखाय बा जेबाबे मोजां मानसिफोर बायदि सिगांथिं आवगायलांनो थाखाय समाज कल्याण विभागनि मानव गेदेर EM गौतम दास सारा गावनि जेनाखि बिटिआर हालामनि जौगाथायनि जेनाखि पुन्जि बिनिफ्राय 100टा ई-रिक्शा आरो 50,000 200 जननो होदों आरो स्किल ट्रेनिं सेन्टार मोननै बावैनो बानायगासिनो दङ। टंलायाव मोनसे आरो काजलगावआव मोनसे। आरो जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा बिटिआर हालामनि जेनाखि गाहाय खुंथायाव थानाय खुंथायगिरि मानव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो आसामनि श्रीजुत डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव मानव गेदेर जोंनि बिटिआरनि गाहाय खुंथायगिरि प्रमद बर' सारा मोननै सोलोंथाइनि गोथार स्कुल खुलिनो आखायाव लादों। एबारनि 2024-25 मायथाइनि जेनाखि बाजेट सेसन डाइरेक्ट एबार जोंनि थाखाय गोथार बाजेट सेसनाव सोसननाय जों नुनो मोनदों। दासिमथ' जोंनि सुबुंफोरनिफ्राय सरकारा जे हाबाखौ मावगासिनो दं बे हाबाफोर मावनायाव थाइसे थाखा जोंनि सुबुंफोरनिफ्राय बिटिआर सरकारा लायाखै आरो कर्मचारिफोर जेनाखि कन्ट्राक्टरफोर बा साप्लायारफोर बैफोर साप्लाय होग्राफ्रा बिथांमोनाबो थाइसे थाखा जोंनि सुबुंनिफ्राय लायाखै। बोसोरनि जे सरकार जोंखौ बिमा बाथुलनि फिसा बायदिसो नोजोर होदोंमोन। दा जोङो अफिसाव हाबनांगौबाबो बिसिनावहाय मोजां मानसिफोरजों लोगोसे जोंखौ लाइनाव थाफानानैहाय जों हाबनो मोनबा मोनबाय, हाबनो मोनाबा ओरै फैफिननांगौ जायोमोन। दा लिडारफोरखौ जों लोगो हमनो थाङोब्ला बिसोरनाव मोनसे रिसिप्ट लानानै जों लाइनाव रिसिप्ट दाननो थाखाय थानांगौ आरो बिसोरनि जि लिडारफोरखौ लोगो हमनांगौबा जोङो लाइनाव दरजायाव गिदिंबायनानै सानफाथोलो थानानै जों गिदिंफैफिननांगौ जायोमोन। दा बेनि थाखाय थांनाय जे 17 बोसोरनि सरकार जेसेबांखिनि जोंनो जौगाथाय होलांनांगौ बैफोर जौगाथायफोरखौ जोंनि थाखाय लानाय जों नुनो मोनाखै। दानि सरकारा डाइरेक्ट जोंनि थाखाय माबा मोनसे स्किमबाबो मानब सेवा मिशन जे जोंनि जेनाखि होनाय बे आसनि बायदि मोनसेबो लानाय नुनो मोनाखै। नंगौ दानि जे गोजोन आरो खौसेथि आरो सान्थिनि जे सरकार मानव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सार दैदेननाय जे सरकार बिनि साफ्रोमबो EM GM साफ्रोमबो जोंनि सुबुंफोरखौ मोजाङैनो रेसपन्स होयो आरो मोजाङैनो जोंनि मानसिफोरखौ अनो। दा बेबायदि अननायनि बाताबरणखौ नुनानै जोङो बिसोरजों गोरोबनानै जेनाखि पलिटिकेल ग्राउन्डआव जों सहाय खालामनांगौ बिसोरखौ सहाय खालामबोगासिनो दं आरो जोंनि जे सुबुंफोरनि थाखाय मा प्रयजनिया भबिष्यताव प्रेजेन्ट एन्ड फिउचार जेनेरेसनफोरनि थाखाय मा गोनांथि बा अबे जिनिसखौ जोंनो थाखाय गोनांथि बे जिनिसफोरखौ सार्भे खालामनानै मोननायलाय
जों बुजिनो मोनाबाबो नैबे इ रिक्साखौ जोंनि थाखाय संसार सोलिनायनि गेजेरजों एफा एनै थाखा फैसा अभाब अभिजग जाया जेन' बेफोरजों संसारफोरखौ बा न'खरफोरखौ खांलांनो हायो बेनि थाखाय नैबे इ रिक्साखौ बिटिआर हालामनि जे गाहाय खुंथायगिरि प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार मानाव गेदेर बिथांनि दैदेननायनि जेनाखि EM गौतम दास सार बिथाङा गावनि जेनाखि बिटिआरनि पुन्जि गावनि पुन्जिनिफ्राय नैबे इ रिक्सा 100टा आरो 50,200 सुबुंनो जोंनो थाखाय होनायनि थाखाय रोजा रोजा बिथांमोननि जिउआव जेन' जानाय लोंनाय थाखा फैसा धोन दौलत बिसि फिसा आरो जिउ गासिबो आयगोलाव आरो सान्त सुस्थ जाफुंसारनो हाथों होननानै जोंनि आफादनि आं आफादगिरि गाहाय आफादगिरि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।